आफशो का बड़ो छात्र संस्था का प्रोग्राम यहाँ पे हम लोग गेस्ट ऑफ आर्टिस्ट है, बंगाली कल्चर को प्रमोट करने हैं। अब दिखाने वाला है, कितना बजे दिखाने वाला है? अभी पता नहीं, टाइम टेबल नहीं है। ओके। मोजां जादों नोंसोर अबे ग्रुपनि? जोङो रामखल ना कालसार सेन्टाराव जि फैगोन मिथिया बिराद मोजां जादों नोंसोरथ' बुरजा मोनसिगोन, बेसेबां मोनगोन मिथिथ'आ। थेंक इउ। रामखल ना कालसार सेन्टाराव जि मिटार फैगोन मिथिया बिराद मोजां जादों नोंसोर।
मोजां मोनदों बिराद मोजां मोनदोंना बेसेबां मोनगोन मोनदिखौ मोनथिथ'आ मोनथिथ'आ ना मोजां मोनदोंना बिराद मोजां नुदों नानिमोन अल दा बेस्ट
जादों नोंसोर अबे ग्रुपनि जोङो औ रामफलि राम